Hello guys, welcome back again. आंनि मोनसे गोदान भिडिअ गासैखौबो बरायनाय जाबाय। आं दिनै ब्लग भिडिअ बानाया बा मोनसे रेप सं बानाया आं नोंथांमोननि सिगाङाव लाबोदो Q&A भिडिअ। नोंथांमोना कुइसन सोंहरदो आं बे कुइसननि एन्सारखौ होनोसै दा। ओमफ्राय नोंथांमोना माबोरै कुइसन खालामदो आरो माबोरै आं एन्सार होगोन नोंथांमोना भिडिअखौ नायलांबाय थादो। थौदो दानाबा स्टार्ट खालामनोसै Q&A भिडिअखौ। फार्स्टआवनो फरायनोसै आङो। दिसा बर' कुइसन खालामहरदो। कुइसन नम्बर 1 आदा बाजैनि मुङा मा? बाजैनि मुङा जाहैबाय माइदांस्रि बसुमतारी। ओमफ्राय कुइसन नम्बर 2 बाजैया बेसेबां लासै फरायनाय? बाजैया क्लास 7 सिम फरायदोंमोन ओमफ्राय बेनिफ्राय बियो गारदों आंबो बारा मोजां मिथिया। कुइसन नम्बर 3 आदा नोंनि बिनानावनि मुङा मा? आंनि बिनानावनि मुङा जाहैबाय निजोरा बसुमतारी। ओमफ्राय कुइसन नम्बर 4 आरो बेसेयाव फरायो? बेयो एबार सेकेन्ड इयाराव फरायो आर्ट्सआव। आरो नोंसोर सानैबो जा समायखायो आदा आरो बाजै। थेंक इउ स' माच। बिदिनो अरायबो अनलायना था। लाभ फ्रम रङिया। बिदिनो अरायबो अनलायनानै थाखागोन आरो आं जोबोर अनखायो। लाभ फ्रम रङिया। थेंक इउ स' माच रङिया फैनायनि थाखाय। नेक्स्ट मोनसे कुइसनाव फैनायसै। नेक्स्ट मोनसे कुइसनखौ हरदो गपि ब्लग। आंनि कुइसना बेनो दे नोंथाङा हाबा जानायनि सिगां आइ बाबानाव सोंना लानाय ना खावना? आङो सिगाङाव आइनोबो खोन्थायाखैमोन बाबानोबो खोन्थायाखैमोन खावनानैबो लायाखै आङो लिंनानैसो लाबोदों हिनजावखौ बेनो आरोना। ओमफ्राय आइ बाबानो खोन्थाना लाबाथ' दोखो बुजागौमोन आं बेनि थाखाय खोन्थाना लाबाखै आङो। कुइसन नम्बर 2 आइ बाबाया दानो हाबा जानायनि रायगोन ना रायाखै? रायाखै आंखौ। मानो रायनो? हाबा जाबाय जेब्ला मानो रायनो? सां सिङाव सोनानै आइया खानाय साबथिं फंनैसो जारिदोंमोन आंखौ दाबो गोसोआव दङ आरोना। आब'आ खानाय हमना होदोंमोन ओमफ्राय आइया आसा थाबाय आंनि कुइसननि एन्सारखौ होगोन होननानै। गोजोन्थों। आंबो एन्सारखौ होबायना गोजोन्थों। दानाबा नेक्स्ट कुइसन सोंहरदो बेबी एन्ड मी। वाव नामानो मोजां खालामखायो बेनिखायनो माने बियो बेफोरबायदि कुइसन सोंहरदो आरोना। ट्रु लाभआ माखौ बुङो आदा? आं बारा मोजां मिथिया आरो बारा एक्सपिरियेन्सबो गैया आंनाव। आं आरो ट्रु लाभबो खालामफेराखै होमबाबो आं जिखिनिखौ मिथिगौ आरोना लाभनि सोमोन्दै फंनैसोल' बाथ्रा बुंनो सानदों। गोरोन्थि जाबाथाय निमाहा होबानो जाबाय। ट्रु लाभ बेखौ बुङो जाय नोंखौ अनो, जाय नोंखौ केयार खालामो, जाय नोंखौ सापर्ट खालामो, नोंनि मोनफ्रोमबो खामानियाव नोंखौ सापर्ट खालामो, नोंखौ मालाबाबो हेंथा होआ, नोंनि दुखु सुखु नोंजों अरायसम थाफायोना आरो नोंखौ मालाबाबो गारा बेखौनो ट्रु लाभ बुङो आंनि साइडनिफ्राय। बास बिसिनिल'। आरो दाना नेक्स्ट कुइसनखौ लायदो सलमान ब्लग। कुइसन नम्बर 1 बाजैया ओंख्रि गोथाव संना होयोना? बाजैया जोबोद ओंख्रि गोथाव सङो। जेब्ला बे खारै ओंख्रि सङो लाफा सङोना अब्ला लाफायावबो माने थाव गोथां सेरो सामब्राम पियास होनाय मानोना जोबोद गोथाव सङो। कुइसन नम्बर 2 आरो बहा लोगो मोनलायनाय गोसो थोलायनाय? बिदिनो नुलायबाय लामाफोराव नुलायबाय गोसो थोलायबाय आरोना। ओमफ्राय आरो कुइसन नम्बर 3 आरो हाबाखौ जानो सोर गोसोखांग्रोनाय? हाबाखौ जानो आं गोसोखांग्रोनाय ओमफ्राय आं बेनिफ्राय हाबा जाबाय आरोना। कुइसन नम्बर 4 बाजैखौ खारसन हैदोंना नायनानै लायदों? बाजैया खारसनना फैयाखै आं लानानै फैदों। दानोबा नेक्स्ट कुइसनखौ हरलायबाय पम्पी दैमारि। आदाया बेसे क्लासहालागै फरायनाय? आङो 3rd सेमसिम फरायदों आरो दाबो फरायगासिनो। फरायनायखौ गारनायनि इरादा गैया आरो फरायलांबाय थागोन आरोना गारथ'वाखै आरोना कलेजखौ। ओमफ्राय बाजैनि मुङा मा? बाजैनि मुंखौ खोन्थाखाबाय आङो एसे सिगाङावनो खोन्थाखांबाय आरोना। कुइसन नम्बर 3 बाजैया बेसे क्लासहालागै फरायनाय? आं बेखौबो खोन्थाखाबाय। ओमफ्राय आदानि बिनानावनि मुङा मा? आं बेखौबो खोन्थाखाबाय। नोङो एसे रिपिट खालामना नायबानो जाबाय भिडिअखौ। आदा प्लिज आंनि कुइसननि एन्सारखौ होगोन होननानै मिजिं थाबाय जेनेबा ना। अके आं होजोबखाबाय एन्सारखौ। नोंनाथ' फार्स्टनि कुइसनाल'सोमोन आरोना बाखिखौथ' आं सिगाङाव होजोबखाबाय नालाय बास इसिनिल'। दा नेक्स्ट कुइसनाव फैलायनोसै। नेक्स्ट कुइसनखौ खालामदो सनिया रामसियारि। आदाया फिल्म इन्डास्ट्रिनि सोर एक्टर आरो एक्ट्रिसखौ साबसिन मोनो? आङो जेनेबा नोंथ' बर' ना बलिउड ना हलिउड बेखौ खोन्थायाखै नालाय आंनि फिल्म इन्डास्ट्रिनि आंनि फेभरेट एक्टरा जाबाय आलु अर्जुन। ओमफ्राय आरो फेभरेट एक्ट्रिसआ जाहैबाय मा? कृति। ओमफ्राय आदानि फेभरेट ओंख्रिया मा? आंनि फेभरेट ओंख्रिया सबायजों ना गोरान। ओमफ्राय आदाया मा कालारनि ड्रेसखौ गानना साबसिन मोनो? आङो ब्लेक आरो वाइट बिसोर मोननै ड्रेसखौ गाननानै साबसिन मोनो। आदानि फार्स्ट लाभआ बहानिमोन? आंनि फार्स्ट लाभआ दा आंना हिन्जाव खोनाबाथाय बुगोन होनबाबो खोन्थासै आरोना सिरिनो बाक्सानिमोन। आदानि बिनानावा बेसेबां क्लासाव फरायो? आं बेखौ एन्सारखौ होखाबाय। आदाया जिउआव मा जानो सानदों? प्लिज रिप्लाइ। आङो जिउआव मा जानो सानदों सोंदों नोङो? आं जिउआव
जेबो जानो सानाखै आं दा जेरै दोङो सिम्पोलै आं बेफोरबायदिनो थानो गोसो आरो बिमा बिफाखौ अरायबो अनलांनो गोसो ओमफ्राय आरो न'खरनि गासैजोंबो मिलायनानै थैजासिम आरामै जालांनो गोसो बेसिमल' आंनि ड्रिमा दाना आरो फैलायनोसै नेक्स्ट मोनसे कुइसनाव बे कुइसनखौ सोंहरदो दैमु सन्जु बसुमतारी ब्र नोंनि बेबि माला लागोन आंनि बेबि लानायखौ नों सिन्था खालामथंना आं जेब्ला लानो गोसो अब्लानो लागोन ओमफ्राय नोंनि बाबाया मा मावो आंनि बाबाया हाजिरा मावो वर्कार ओमफ्राय नोंनि थांखिया मा ब्र आंनि थांखिया ना बयजोंबो मिलायनानै थानाय बे संसाराव आरो बासिसिनल' आरो बयखौबो अननाय नों बिखुनजोनाव आलासि जाहैखांबाय नामा आं बिखुनजोनाव दासिमबो आलासि जाहैखाङाखै थांगोनसो आङो जेब्ला सम मोनगोन अब्ला थांगोन आं क'क्राझाराव दा थांथ'वाखै आरोना एसे माने लिरनायफोरा बारा मोजां जायाखै नालाय बारा फरायखांनो हायाखै आरोना एसे थाथ'थुथु जादोंमोन ना कुइसनखौ बेलेग टाइम लिरदोंमोन ना नोंनि हिन्जावा बबेयाव फरायनायमोन आंनि हिन्जावा क'क्राझाराव फरायनायमोन बेसेबां क्लाससिम फरायनायमोन क्लास 7सिमल' फरायदोंमोन ओमफ्राय बेनिफ्राय गारदों होनना बुंदों ना बेखौथ' रिप्लाइ होखांबाय रिप्लाइ बेक ब्र रिप्लाइ बेक खालामखाबाय आङो बास दानाबा सोंहरलायबाय आरो बे क्रिएसना ब्र नोंनि फादार मादारा मा मावो आंनि फादार मादारा हाजिरा मावो खामानि मावो कामला मावो ओमफ्राय बेनो आरोना आरो बुंनो गोनां माथो दंबावो उन्दैनिफ्रायनो जोंखौ जोबोद खस्थ' खालामनानै फेदेरबोबाय मादार फादारा रियेलि भगबाननिसै बांसिन आं मानियो गावनि बिमा बिफाखौ बिसिम जेनेबा गासैबो सेम कुइसनखौनो सोंहरदों आरोना फ्रायानो सेम 50 एबभ दंना 50 एबभ माने 99 जेनेबा ना 99% सेम खामानि ना 1%ल'सो सेम नङा माने दानाबा सोंहरदो नेक्स्ट कुइसनखौ जोमै बर' आदा नोङो मा मबाइलजों भिडिअ खालामो आङो रियेलमि 5i जों भिडिअ खालामो आरो 2 इयार्स जाबाय बे मबाइला कुइसन नाम्बार 2 नोंनि सिसा मा नाम आंनि सिसि नामखौ आं खोन्थाखांबाय दानाबा आरो मोनसे नेक्स्ट कुइसन आरोना इन्टारेस्टिं एसे नेक्स्ट कुइसनखौ सोंदो दिमुलिसा बसुमतारी आदाया बाजैखौ बेसे अनो आरो खावना लाबोनाय ना बिमा बिफाखौ धमकि होना लाया आदा आसा थाबाय एन्सारखौ होगोन होननानै आङो हिन्जावखौ बिमा बिफाखौ धमकि होनानै लाबाखै आरो खावनानै लायदो आरोना धमकि होनानै बुजागौमोन ना आङो बेनिखायनो आङो धमकि होनानै लाबाखै खावनानै लायदो दानबा नेक्स्ट कुइसनखौ सोंहरदो रबिना गयारि बा नामाथ' सिख्लानि आरोना कुइसना नाथाय हौवानि आरो ब्र नोंथ' हाबा जाबाय आं हाबा जाबाय नोंहा दाबो मिथियाखै नामा आं हाबा जाबाय ओमफ्राय बेबि लाथ'नो गोसो दंना गैया प्लिज रिप्लाइ बेबि लाथ'नो गोसो दंना गैया मेहनत खालामगासिनो दा जेब्ला बेबि लाथ'नो गोसो जागोन अब्ला आं नोंसोरनो खोन्थागोन गुड निउसखौ होगोन आङो नोंसोर सोंबाय थाथ'नांला आरो साबेसे लानो सानदों साबेसे लानो सानदों बारा नाङा आंनो बास टेक्ला टेक्ला 12 जनसो सिन्टु मिन्टु रिंकु पिंकु इंकु 10-12 जनसो मोनबानो जागोन बारा नाङा आं बारा खांनो सानाखै आरोना गथ'फोरखौ दाबा नेक्स्ट कुइसनखौ सोंहरदो सोमदोन बसुमतारी फार्स्ट टाइम बाजैजों मारै गोसो थोलायनाय ब्र फार्स्ट टाइम बाजैजों आं इथिंनिफ्राय ओरै फैगासिनोमोन बाजै इथिंनिफ्राय फैगासिनोमोन जों सानैजों सुखदुलायबाय ओमफ्राय बाजैनि बेगा गोलैबाय हायाव ओमफ्राय आङो थिखोनानै होबाय ओमफ्राय जों सानैजों मेगनजों मेगन नायलायबाय बे इथिंबो अखा फैबाय इथिं बार फैबाय जोंना क्लाब क्लिप क्लिप जोंख्लाबबाय ओमफ्राय जों सानै मोजां मोनलायबाय आरो बिदिनो जों सानै गोसोथोलायनानै दा हाबा जालायबाय गैला दाना नेक्स्ट कुइसनखौ सोंहरदो आरोना बै नुहुरनाय हाजोआ बेसे समायना आरोना आदा नोंनिसिम मोननैसो कुइसन फंबाय कुइसन खालामदो जेब्ला आं एन्सारखौ होखागोन आदा नों बेसे बैसोआव हाबा जाया आङो 19 बोसोराव हाबा जादों आरो बेसे फरायनाय आङो थार्ड सेमसिम फरायनाय आरो नोंनि मादार एन्ड फादारा मा मावो आरो नोंस्रा न'खराव साबेसे मादार फादारा मा मावो आं बेखौथ' खोन्थाखाबाय न'खराव जोंहा साब्रैमोन ओमफ्राय दा साबा जाबाय आंनि हिन्जावजों मिलायनानै नों बाजैखौ खावनानै लायनाय ना नायनानै लायनाय नायना लायनो थाखाय आंना सम जाथ'खैमोन 19 बोसोराव जेब्ला नायनानै लायगौमोन अब्लाथ' माबोरै ना 19 बोसोराव नायनानै लायदों होनबाथाय एसे अजिब खोनागौमोन ना आं हिन्जावखौ खावनानैसो लायदो बेखौ खोन्थाखांबाय आरो ना होमबाबो जेबो नंला खोन्थाफिनबाय आङो बेनोसै आंनि सोंनाया दाना सोंहरलायबाय नेक्स्ट कुइसनखौ सोंहरदो भारती ब्लग ब्र नोंनि गामिया अबाव आंनि गामिया सिमेन्ट सापरि सानजारि नोगोर आरोना इनि खाथियाव आरोना जेनेबा गोजाननिफ्राय फैबाथाय सोरबा मिथिया जानो हागौ बेनिखायनो सानजारि नोगोरखौ बुंनानै होखाबाय आरोना ओमफ्राय सानजारि नोगोरनि खाथियाव आरोना डेकापा मोननाय मोनसे गामियाव
ओमफ्राय आरो नोंसा बिदा फंबाय साबेसे जोंहा बिदा फंबाय गैया आं फिसाला सासेल' हारसिं only one नोंसा आइ बाबाया अबाव थायो आरो मा मावो जोंहा आइ बाबाया गुवाहाटीयाव थायो आरो बिसोरो ओजा हाजिरा मावो दा मा नेक्स्ट कुइसनखौ सोंहरदो फुंखा नार्जारि ब्र'आ मानो एफा थाबनो हिनजाव लानाय खाफालनि लिरनाय दानोबा नेक्स्ट कुइसनसिम फैलायनोसै नेक्स्ट कुइसनखौ खालामहरदो टु ब्रादार बे सोंहरदो आरोना पारास कुइसन गथ'खौ साबेसे खांनो सानदों आरो नों सं लाबोगोन ना लाबोला आङो दहाय खोन्थाखांबाय गथ'खौ साबेसे खांगोन साबेसे खाङा बे आं सायाव डिपेन्ड खालामगोन ओमफ्राय खोन्थाखांबाय आरोना खोन्थाखांबाय सं लाबोगोन ना लाबोला ब्र' आं संखौ लाबोगोन मानो लाबो जानो नोंसोरखौ एन्टारटेन खालामनो थाखाय आं लाबोगोन अलवेज नोंसोरजों आङो थाबाय थागोन दानोबा सोंहरदो नेक्स्ट कुइसनखौ मिस्टार टिकु आदा नोंनि एक्स गार्लफ्रेन्डआ साबेसे फंबाय खोनासं दाथ' आं हाबा जाबायना हिनजाव लाबाय होमबालाय एक्सखौ गोसोखांनानै मानो टाइम बरबाद खालामनो मानो नस्थ' खालामनो मानो गावखौनो दुखु होबाय थानो बेनिखायनो फंबाया सोंबाय जेब्ला खोन्थानोसै एक्स गार्लफ्रेन्डखौ गोसोखांनानै लाब गैला दा जाहैदोंना बेनो आंनि मोजां आरो बेखौलाय मानोथो गोसोखांबावनो साल एक्स राम राम दानोबा नेक्स्ट कुइसनखौ बुंलायनोसै आङो नेक्स्ट कुइसन खालामदो प्रिति बसुम ना बे सोंहरदो आरोना आदा नोंनि बाबाया मा मावो आरो एक्सआ साबेसेमोन आदा आसा थाबाय रिप्लाइ होगोन होननानै आं रिप्लाइ होखागोन होमबाबो सेम कुइसन जादोंमोन आरोना होमबाबो बेखौ बेलेग टाइम आरो एन्सार होलायनोसै आरोना आंनि आइ बाबायाथ' मा मावो बेखौ खोन्थाला आङो एक्सआ साबेसेमोन ना एक्सआ प्रिति खोनासं इउ आर स' प्रिति आरो मानोथो मिथिनो लुबैबावो दानोबा नेक्स्ट कुइसनखौ सोंहरदो दि मेन्टेल आयु ओंखायनो बेहा डेन्जार कुइसन सोंहरदो नामाबो डेन्जारखा नालाय ब्र' नों सानसेयाव खनबेसे खियो ब्र' नों जाहानि न'आव फैनानै नाय खेबसे अब्ला नुगोन नों आंखौ आं खेनबेसे खियो खेनबेसे आसुयो फारसेनिफ्राय मिथिजोबलांगोन फैनानै नाय जाहानाव खेनबेसे खियो खेनबेसे खिफियो गासिबो नुजोबगोन आं नोङो ब्र' आंनि खिनायखौ नायनो लुबैदोंबा नोङो फै जाहानि नेट्रियाव दानबा फैलायबाय नेक्स्ट मोनसे कुइसन राजु बसुमतारी आदा नोंनि वाइफ मा मुं आंनि वाइफनि मुंखौ खोन्थाला आङो दहायनो खोन्थाखांबाय आङो आरो नों मोनबेसे रेप लिरखो आंना टटेल जाबाय 15टा रेप जाहैबाय 15टा लिरदो ओमफ्राय गासैखौबो खनजोबाखै आरोना आरो मा रेपखौ खनना बांसिन मोजां मोनो आङो बांसिन कमार्शियेल हिप हपखौ खननानै बांसिन मोजां मोनो दानबा नेक्स्ट कुइसन सायखं बसुमतारी खुदिगलांनो माथो आदा नोंसोर सानैजों बहा नुजेनलाया जों सानैजों सापरियाव नुजेनलायदोंमोन सिमेन्ट सापरि स्टेसनाव नुजेनलायदोंमोन हिन्जावा क'क्राझारनि नोंहा धेमाजिनि बेयो हिन्जावा आंना सिमेन्ट सापरियाव थायोमोन क'क्राझारनिफ्राय फैनानै बेहाय थायोमोन आरोना ओमफ्राय आरो नोंसोर सानैजों बेसे बोसोर मोजां मोनलायनाय जों सानैजों बारा मोजां मोनलायाखै मास मोनथामल' मोजां मोनलायदोंमोन नों मा ओंख्रिखौ मोजां मोनो आरो बाजैया मा ओंख्रिखौ मोजां मोनो आं मा ओंख्रिखौ मोजां मोनो आं दहाय सिगाङावनो बुंखांबाय आरो आंनि हिन्जावा ओंख्रि ओंखामनि बारा मोजां मोना बियो बांसिन मेथाइल' मोजां मोनो मिमि सिमि जानो मेगि सिगि एवना जानो बेफोरखौसो बांसिन मोजां मोनो बियो दानाबा नेक्स्ट कुइसनखौ सोंहरलायबाय बड' गेमिं आदा नों बेसेबां फरायनाय आरो नोंनि हबिया मा आसा थाबाय आंनि कुइसनखौ एन्सार होगोन होनना गोजोन्थों आंनि हबिया बारा गिदिर नङा फिसा आं जेबो जानो जास्ट मोनसे ड्रिम दंमोन बेनि थाखायनो जानो हादिया दाबा नेक्स्ट कुइसनखौ हरलायबाय अक्षय बर' सरि अक्षय कुमार नङा अक्षय बर'आनो नों मा सानना एफा थाबनो हाबा जानाय आं हाबा जानो साननानैनो हाबा जादोंमोन फंबाय आरो नों जिउआव संसारखौ माबोरै जालांनो सानदों आं जिउआव संसारखौ ना थैजासिम आलो गोजोनै मिनि खुसि जालांनो सानदों फंबाय दाबा नेक्स्ट कुइसनखौ हरदो अरुण बाग्लारि चेनेल आदा बाजैखौ लानानै बोरै मोनदों बाजैखौ लानानै गुलदुब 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 बिखा खामो खुगा गेवा बिदि होननानै माने सिगाङाव क्रासखौ बुंमोन आरोना दा बाजैखौ मोननानै जोबोद गोजोननाय मोनदो जायखौ हास्थायदो बेखौनो मोनदो गोसोआव आरो नोंनि सिमाङा मा इउटुबखौल' लानानै नामा आंनि सिमाङा इउटुबल' नङा आरो बेलेग दोङो बेलेगा बेनो जे मोनसे ड्रिम दङ आंना थाम्फै
दाना मोनसे नेक्स्ट कुइसनाव फैनायसै नेक्स्ट कुइसन हरदो गुन्दापा दास बे सोंहरदो आदा नों जुमाय सेरेब लोंना लोङा आरो लोंबाथाय बेसे लोङो आरो लोंखांनायनि उनाव नों मोसायोना मोसाया फंबाय खोनासं आङो माथो बुंबावनो बैसागुबाथाय जुमायखौ एसे लोङो आरोना नाथाय सेरेबा आंनि फेभरेट आरोना ओमफ्राय आरो जेब्ला फेयोना पेकबेसे लोङो आं पेकथाम लोंबानो फेखायो आरो पेकथाम लोंनानै जेब्ला मेथाइ दामोना सोरबा मबाइल दामो अब्ला बिराद मोसायो आं बिराद फुर्ति मानसि आङो बिराद मोसानो हायो बिराद रोङो आरोना ओमफ्राय आरो मालाबा हारसिंनो लोंनानै न' सिङाव मेथाइ दामनानै हारसिं मोसाबाय थायो आं